उन्दै समनिफ्रायनो निउर'टिक बेरामजों नाख्रेबजानानै दं पम्पी मोसाहारिया। नोरजिया नखरलाय रांखावरिनि आंखालाव गावनि फिसाजोनि बेरामखौ नांगौबायदि फाहामथाय होनो हायाखै दुबागाव जामगुरि गामिनि गणेश मोसाहारिया फिसाजो पम्पी मोसाहारिखौ। बे नुथाया जादों 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय दुबागाव जामगुरि गामिनि गणेश मोसाहारिनि नैथि फिसाजो पम्पी मोसाहारिनि। उन्दै समनिफ्रायनो निउर'टिक बेरामजों नाख्रेबजानायलाय नोरजिया थाबायनो हाया, गाव उदाङै थाबायनो हाया, जिरायनो हाया, खिनाय हासुनाय दुगैनाय नखरनि बिमा बिफायानो आबोर खालामबोनो गोनां जादों। पम्पी मोसाहारिनि बेरामखौ डक्टरा फाहामनो थाखाय माखासे गोनां मुवानि बाथ्रा होदोंमोनब्लाबो रांखावरिनि आंखालाव जगार खालामनो हायाखै। आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। लोगोसे सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरा अनोब्ला होखानाय एकाउन्ट नाम्बारनि गेजेरजों रांखावरिनि मदद हरनो खावलायदों दुखुथिया नखरा। अनिमा मोसाहारि, एकाउन्ट नाम्बार 3492371292, IFSC SBI NO 017203, जानबुं नाम्बार 9957872173। फिन खेबसेबाव अनिमा मोसाहारि, एकाउन्ट नाम्बार 3492371292, IFSC SBI NO 017203, जानबुं नाम्बार 9957872173। बिफानिया गणेश मोसाहारि। बेसे बैसो जाखो बेयो? बोसोरा ओरैनो 24 बोसोर जाबाय। मा बेमार जादों? बेमारा ओरैनो उन्दै समाव बेखौ मेडिकेलाव गिबियाव जिहेतुके बोसोरसेयाव खुदियाफ्रा माबायो नालाय जनो नागिरनाय बा गसंनो नागिरनाय मोनसे नाजानाय थायो। बेनिफ्राय जेब्लानोखि बेफोरबो गैया नालाय लर-सर जायैखाय माने जिएमसिआव लांनाय जादोंमोन आरो। जेब्ला जिएमसिआव लांबाय बेनिफ्राय जिएमसिनि डक्टरा होनबाय मा बेहा खर'आव मोनसे रोदानि प्रब्लेम दं, मानोना बेखौ मा होनोथाय बेखौ केलकातायाव बे रोदानि जानाखि माबा पाइप, बे पाइपखौ मांगायनांगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना। बेनिफ्राय जेब्लानोखि बिदि बुंबाय बेनिफ्राय जों होनबाय जे सरकारि भाबै गैया नामा होनदोंमोन। ओमफ्राय बिथांमोना बे पाइपखौ सरकारि भाबै मोननाय नङा, बेखौ केलकातायालागै मांगायनोसो नांगोन बिदि होनना बुंबाय आरो। बिनि उनाव बिथांमोना मांगायनो जोंखौ थिनदोंमोन, जिहेतुके न'खराबो एकदम माने फाइनान्सियेलि उइक नालाय जेबो गैया बै समाव, दाबोथ' गैयानो। बेनिखायनो माने बे सिकित्सा माने बै पाइपखौ मांगायनाय जायासै आरो रांखौबो बै समावनो गोबां थाखा बिदोंमोन आरो 28,000 बिदोंमोन। बेनिखायनो जों माने लांफिननाय जायासै आरो। बेनिफ्राय उनाव बिथांमोना बुंहरबाय जे नोंथांमोना मांगायनो हागोन 24, बिनि 50% होनो होदोंमोन आरो। 20 दानाव 14,000 होग्रोबाबो जागोन होनदोंमोन। उनाव जेब्लानोखि बे बुस्थुखौ मांगायनायाव फैगोन होमब्ला बे खुदिया थैबाबो थांबाबो बे पाइपखौ मुख्लायथारनांगोन होनना बुंदों आरो बिथांमोना। बिनि थाखाय आं अबयसे डक्टरनियाव सोंफिनदोंमोन जे थैखांनायनि उनाव जों बेखौ जुदि रिटार्न थांफिनाब्ला बुस्थुआ फैसाखौ जुदि जों सिकिउरिटि मानि होनायखौ जुदि मोनाबा जों आरो बेसेबां थाखानि बुस्थुखौ माबोरै मांगायनो होननानै जों माने मांगायनाय जायासै आरो। बेखिनियानो। डक्टरा अपारेसनखौ बिथांमोना फ्रि जागोन होनना बुंदोंमोन, ओमफ्राय माखासे मेटेरियेल्सफोरखौ बायनांगोन बिदि होनना बुंदों आरो बिथांमोना। मांगायनायनि थ्रुयैनो फैजोबगोन, बेयावनो गासैबो फैफाजोबगोन सेथायनो होनना बुंदोंमोन आरो। बिनि जिखिनि बिजनानि माने सिकित्सानि मेटेरियेल्सखौ फैफागोन होनदोंमोन आरो बेयावनो 28,000 राङावनो। बेमारा ओरैनो खर'खौ दिखांनो हाया, ओरैनो माथो आखार गासिखौबो रोंगौ। एसामिसबो गावनो गाव रोंलांदो हारसिंनो, दाबो रोंगौ। बर'बो रोंजोबगौ, गासिखौबो रोंगौ आरो। थाबायनो हाया, बिसिनायावनो जानाय थानाय, बिमा बिफाफोरा माने आखाइयाव ओरैनो मालखौ खायलेंहाय लानानै ओरैनो जासाबबायो आरो गावनि खुगायाव जेरैनो मेरैनोहाय हाबबा दा हाबहाय जायो आरो। माने लिरलाबायनोबो हाया,
जेबो माने लोर सोर खालामनो हाया आरो ओरैनो लाखियो बोरैबा फाखायला हायो बेखिनियानो आरो ओरैनो सरकारनिफ्राय गोबाव समनिफ्राय जेबो मोननो थाङाखै नामा नोंथां? जेबो मोनाखै सरकारनि हायजोआव जेबो मोनाखै दिनैसिमबो मोनाखै आरो जेबो मोनाखै सरकारि हायजोआव गैया आरो दा ओरैनो नोंथांमोना सरकारनि बेलायाव मा फोरमायनो सानो? सरकारनि बेलायावथ' जों मोननो आसा खालामो माबाफोर जिहेतुके दा गथ'आथ' बेबायदि गोबां बोसोर जाबायानो जिहेतुके बेखौ खिनाय जानाय हासुनाय दौनायनिफ्राय दिनैसिमबो बिमा बिफाया खस्थ' जायो नालाय आरो न'खरनि कन्डिसनाबोथ' बेनोखा मिथिखागौआनो बेखिनि एरियानि मानसिया बेखौथ' आरो मिसा माथिनाय नङा जन्मनिफ्रायनो बेयो बिदियैनो दं आरो दिनैसिमबो ओरैनो बे कक्लाबारि समस्थियाव गोबां केन्डिडेटफोरा देरहानानै थांबाय दिनै बे बिनानावनि बेलायाव बिथांमोन केन्डिडेटआ बिथांनि जानायनि रावबो खौरां लाफैयाखै नामा? लाफैयाखै रावबो लाफैयाखै रावबो जेबो लाफैयाखै अनसुंथाइखौ जिहेतुके जोंनि कक्लाबारि समस्थिनिफ्रायनो जा प्रमद सार बिथाङा जिहेतुके देरहालांबाय बे हिसाबै बिथाङा नायफैजायोमोन आरो जिहेतुके बिथांजोंनो गोबां माने नारा नाथा जुजिनानैबाबो जिहेतुके देरहाहोदोंमोन बे हिसाबै होफैजायोमोन आरो नायफैजायोमोन आरो मन्थ्रिबो दं जोंनिफ्रायनो जिहेतुके देरहालांबाय जोंनि कक्लाबारि समस्थिनिफ्रायनो बे हिसाबै बिथाङा नायफैजायोमोन आरो नाथाय बिथाङा देरहाखांनायनि उनावबो दिनैसिम फैयाखैबो खबरबो लायाखै निफ्रायबो जेबो होफैया ओरैनो आगोल उन्दै समाव जिहेतुके अंगनबादिया मोनसे रुल थायो नालाय बेसेबा बोसोरनिफ्राय बिथांमोना जिहेतुके होनायनि मोनसे होआ पावार थाया नालाय बिथांमोनाबो बेनिखायनो एसे बयस जानायनिफ्राय जेब्लानोखि अंगनबादिनि मोनथाय जानाय मोनथाया गैया जायो हिनजावनिफ्राय गैया आरो 5 बोसोर ना 6 बोसोर ओरै हरदो बेनि उनाव हराखै बेनिफ्राय अंगनबादिनिफ्राय ओरैनो रिपर्टफोरखौ लांफैयो मा जादों मा मादो बेनिफ्राय जेबो हरनो हायाखै आरो बिसोरबो माने दिनैसिमबो हराखै आरो जेबो गैया बिसनाबो जेबो हराखै माबा माबि सियार हुइल्स बायदिसिनाबो हराखै आरो बेखिनियानो